स्कुलाव थांनो ओंखारलायबाय जोंहा बिमा फिसा सासेया सिखाराखै नालाय गालांसै बिफाजों बिफाया फांसन नायदोंमोन नालाय दहाय 4टायावसो फैदों आरोना ओंखायनो थाथोंसै सिखारखायाखैबो नालाय गालांसै आङो बिमा फिसा दोनलांनानै फैगोनसै थाबनो बिमा फिसा उरायदावथारबाय जोंहा बिदि लांदां सालायनो मोनबा गोजान मोनलायलायो माला बिदि स्ल' जाबावगोनथाय सासेया माला देरबावनांगौ स्कुल मोनफैबाय जोङो नै दाबो रावबो फैथ'वाखै एसे थाब फैबाय नालाय जोङो मामिया उन्दुनायखायनो फैग्रोखाबाय आङो थाबनो नायलांसनाफोर दिनै बननानै भिडिअखौ जोबजासिम हनै दखानाव माबा मेथाइ लाबावोनो बानलु लकेल मोननायखाय लाबोबाय आङो नै न'आवनो गायनाय नालाय बिस्रा न'आवनो गायो ओंखायनो लाबाय आं नै बाजाराव बायनाया मुलि मोनामो जानोनो हाया ओंखायनो आं थांला नामा मा थांदो दे बाय थांबावनांगौसो इसिम न'आव मोनफैफिनबाय बानलु बिमा नालाय जेरावखि थाङा बानलुखौल' नायसनो आरोना लाबोनो लुबैयो ओंखायनो लाबोबाय आङो 40 थाखानि बेहाय बेसेबां जागोनथाय मिथिला प्लास्टिकआव सोनानै दोनखानाय दंमोन लानानैल' फैबाय आङो जेबो जायाखै दाबो माबा बुस्थु जानांसिगोन उखैबाय जिनो फिसाजोखौल' आलु भाजा ओमफ्रायो अमा बेदर दंमोन मैयानि बेजों जानानै थांबाय आरोना फिसाजोआ थ' जोंहाखौ न'खौ आगैमोना साबसक्राइबारफ्रा कालार होदो होननानै बुंगासिनो दं आरोना बे न'खौ जेबो फोसाबथ'ला आरोना आगैमोन मानो होनबा बे न'आ थागोन ना थायाथाय जोंना बुंनो हाथ'आ आरोखि ना जायगायानो खमथार नालाय आरो हाखौबो सोंहरदोंमोन आरोना हाया आधा बिगा नामा होननानै हाया आधा बिगा नङा आरोना आं सिगांनि भिडिअआवबो बुंखाबाय फवासेल' भिडिअआवसो गुवार नुयो खोमा आरोना फवासेल' हाया मा होनोमोनलाय डिजाइन न' लुफिननो नागिरदों नालाय ओंखायनो बे न'आ जायगाया माने फवासेल' हा मिथिखागौ फिसा जाथारो ओमफ्राय सिफायफिननांगोन ना मागोन बिदि जानानै दङ आरोना ओंखायनो दा जेबो फाहामथ'ला ओंखायनो जेरै दं बिदिनो माने हाखु दाखुसो लुफैनानै थाखानाय जाखादों नालाय सिगांनि भिडिअआवबो बुंखांखाबाय आं बे सना उन्दैया जोंना प्रेगनेन्ट टाइमाव 2 मास जाहां माने हाखु दाखु मालायनि न'आव बेसे थाबाय थानो होननानै गथ' 2 गाहाम लानानै उसुबिदा जायो होननानै लुब्रबनानैसो थाफैनाय जाखादों आरोना मास मोनसे 1.5 मास मोननैबो नाङाखै आरोना बे न'खौ लुनो ओरैबायदि हाखु दाखु हरमुर दैबाना माबा माबि दैबानाबो हेलाबा बे न' लुनाय टाइमाव ओरैबायदि अखा दैबाना लामायानो लोमजोबनाय बिराद खस्थ'यै लुनानै थाफैदों आरोना बेखौ हुलमुलैनो लुनानै थाफैदों आरोना ओंखायनो जेबो रं थं जेबो फाहामथ'ला आरोखि ना नैबे बारेन्दाखौ सिफायथारखानांखागोन आरोखि ना बै रुम मोननैखौ सिफायाबाबो नैबे बारेन्दा मोननै पकेट रुम मोननै ओमफ्राय नैबे बारेन्दाखौ सिफायथारनांखागोन आरोना जायगायानो मिलायखाया फिसा नालाय जायगाया फवासे हायाथ' बेसेबां जायो मिथिखागौ जायफोरना फवासे हा दङ बिराद फिसा आरोखि ना जायगाया भिडिअआवसो गुवार नुयो ओंखायनो माने जेबो खालामासै आरोना बेहायनो थांदोंआनो 6 लाखनि बारायानो थांदों आरोना बे न' लुनायावनो दाबो जेबो कमप्लिटआनो जाबावाखै आरो हारसिं खामायनाय नालाय माने हारसिं खामायनायना फैसाफ्राबो थोनो नागिरा हारसिंनो गासिबो बुस्थु सोरजिनानै लाजोबनांगौ थोनो मोनलायलायो बेहायनो फिसा फोरोंनांगौ फिसानि जानाय लोंनाय न'खराव गावबो सोलिनांगौ जोंबो सोलिनांगौ माने बिराद खस्थ' जायो आरोना ओंखायनो जेबो खालामथ'ला बेखौ ओरै फिसा 2नि थाखाय मोजां न' लुनि होलांनो सानदों आरोना ओंखायनो बे न'खौ दांथ'ला जेबो खालामथ'ला जेरै दं बिदिनो थाथ'थारथोंसै ओंखायनो दाबो सिखारा जोंना सनिया दिनै मासे गोबाव उन्दुखो नङाबा बिब' थांसे लागाबानो सिखारो दिनै दाबो सिखारनोनो रोङा सान्दुङा ओरैबायदि खरा जालायबाय नै दामानि गरमानो थाजाया सानसुबाथाय ओंखाम गोजां जानानै लागोनसै आंबो फुजा होनानै दुगैनानै न' बां सुस्रांजोबखाबाय फुजा होखांखाबाय दुगैखाबाय एबार ओंखाम ओंख्रिल' संनांसिगौ खामानि जोबखाबाय 4टायावनो सिखारखायो नालाय आङो ओंखायनो खामानिया फुङावनो ब्ला जोबखायो जि सुनांगौखौबो आं मोनायाव जि सुनानै लाखाजोबखायो नालाय ओंखायनो बारा फुङाव माने गथ'जोंबो टाइम होनांगौ जायो नालाय उन्दैजोंबो लाग्रा गैया मिथिखागौ भिडिअआव मोनफ्रोमबो भिडिअआवनो नुखायो लाफाग्रा गैया ओमफ्राय ओंखायनो टाइम होनांगौ नालाय ओंखायनो फुङावनो सिखारनानै स्र' खालामना लाजोबखायो आं खामानिखौ सना सिखारियावनो जोबखायो आरोना आंना खामानिखौ सिला लाखांजोबखाबाय एबार जानोसै आं दिनै ओंख्रि जानो बादों आरोना सामब्राम गोजा बानलु बेखौनो सिफ्लेनानै जानोसै आङो अमा बेदरखौ जाला अमा बेदरजों टमेट'जों दंमोन नै अमा बेदर
सिफ्लेना लागोनसै बानलु बाथोन आसार एसे लाबाय आं नै बानलुआ गोसा जादोंना जायाखै गोरलै बायदिसो मोनदों जेरैबो जानो हायो बानलु बाथोनजोंबाबो जानोसै गोसा न'आव गायनाय नालाय बेहा मुलि मोनामा आं दाख्लै लाबोनाया जानोनो हाया खुगायाव होनोनो हाया खुनुरुखुमसो जादों आरोना आङो बानलु नङाबाथाय जाथारा नालाय आंना सोर सोर आगैमोन आंनि जानायखौ लुबैयो कमेन्ट खालायदोलाय ओंखाम जाखांनानै गय एसे जाबाय सनायाबो सिखारबाय जाखांनायजों सिखारनायजों फैदा गाबज्रिहरगासिनो दङ फैदा जोंना सनाया सिखारबाय नामा हराव मोनायाव फांखा हरसे जानाय जायोना फांखा सिद्दा उन्दुयो बियो ओमफ्राय जि जोमा नालाय ओंखायनो आखाइ गोलाव गानहोनानै फुथुयो आरोना आं बेखौ सनाखौ दसे गालांनानै थांबाबो बिखाखौनो ख्लाब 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 मोनबाय थायो माने सोरांबानो सानसे हरसे उन्दैनिफ्रायनो बिमाजों आखाइ मोनसेयावनो देरनाय नालाय ओमफ्राय दसेखौनो गालांनो हाया आरोना बोरैबा गारि सालायफुनायाव माने बोरैबा गोसोखांहरो आरोना मोथो गोसोखांबाय थायो हारसिंखौनो थानो हाया आरोना आङो बोरै इदि देरबा देनां बिलाइ हरगोनथाय आंसो मिन्थिसिगौ आरोना हारसिंनो मोनसे आखाइनो खांनाय नालाय उन्दैनिफ्रायनो जिगु फुंनि हरनि बिमाजोंनो गुलि थाबाय थानाय नालाय दसे गालांबाबो बोरैबा मोनो आरोना गोसोखौनो सान्थिखौनो मोना दसे गारि सालायनायफ्राव माने गोसोखांहरफ्लांबाय थायो आंनि सनाखौ दुखु सुखु बावजोबलायो फिसा सानैनि मोखांखौ नुबानो आं दुगैखांबाय होनलायदो आं दुगैखांबाय माथो होनलायदो दे न' बानायदो हेल' होनदो दे हेल' इस नै देरसिया जोंना ब्लग बानायदो नै बाबा हाय होनलायदो बाय होनलायदो बाय होनदो दे बाय नै देरसिया नै हाय होनदो दे बाय ओंखाम ओंख्रि संसै सनाफोर ओंखाम ओंख्रि संसैलाय बाबाबो गवा मा ओंख्रि संनांगौलाय आन्दायबायसो आं ओंख्रिखौ संनो सादुआबो जि गोसाथार आं भिडिअखौ बारा गोलाव खालायला आरोना सनाफोर ओरैनो बे गुसुंखौ नागारसै आङो